आसामाव साख्रि फोथाराव दाख्लि 9, 10 आरो 11 सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि जथुम्माया जानानै थांबाय। दिनै जोबथा हाबाफारियाव जोङो गोबां बहाय जुथुमदों, गोबां मानसि बहाय नुजाफैदों। आरो दाख्लै गिबि हाबाफारि आरो नैथि हाबाफारियाव फिरफिला दैखांनायजों लोगोसे मुंख्लं बिबार बावनायजों लोगोसे गोबां बिजाबफोर बेखेवदों, बिसम्बि बेखेवदों, बान्थाफोरबो रानदों। अनेक बान्था दङ, बर' थुनलाइ आफादनिबो दं, साहित्य एकादेमि बान्था मोनगिरिफोरनिबो दं, आरो बेबायदिनो गोबां बान्थाफोरबो राननाय जादों। दिनै जों मिथिगौ जे बर' थुनलाइ आफादनि जिथु 65 जिथु 65थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मायाव गोबां 1952 मायथाइनिफ्राय फैयै फैयै दिनै 65थि बे माने दरबाराव मोनफैदों, आगान होफैदों। आरो बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानानैनो जोंनो बर' राव थुनलाइ हारिमुखौ जौगानो थाखाय जोङो खाबुखौ मोनदों। आरो बे बर' रावा BTC सुक्तिनि आधाराव 2003 मायथाइनिफ्राय भारत संबिजिरनि दाइनथि फारियाव हाबनो बे खाबुखौ मोनदों। आरो दाइनथि फारियाव हाबनायनि उनाव बे रावखौ एडमिनिस्ट्रेटिभ आरो टेकनिकेल लेंगुवेज हिसाबै बाहायनो थाखाय जोङो खाबुखौ मोनदों। साहित्य एकादेमिनि बान्था मोननो हादों। आरो जोङो हिन्दी डाइरेक्टरेटआव जों माल्टिलिंगुवेल लेंगुवेज हिसाबै जोङो सोदोब बिहुं बानायनो थाखाय स्कपखौ मोनदों। आरो बावैसो जोबोर गोजोनथाव बाथ्रा, डक्टर BR Ambedkar जिथुनाखि रनसायलांनाय जिथु संबिजित भारतनि, बेखौ जोङो बर' रावाव माने दानख्लायनानै बेखौ भारतनि हादोरगिरि मानगोनां द्रौपदी मुर्मु मेडामा दाख्लै बेखेवदों, बे गोजोनथाव बाथ्रा। आरो बर' रावखौ Google app, e learning, e education, e teaching लाइनाव जोङो सोख'नो हादों। आरो दिनै जोंहा गोबां डिजिटेल फर्माव जोङो बर' रावखौ लांनो जोंहा नाजानांगौ। जोङो इयुन जोलैया जाहाथे डिजिटेल फर्माव लांनानै बे बर' रावखौ मुलुग दरबाराव मोनसे लिंक लेंगुवेज हिसाबै माने बाहायनो हानाय आरो बयबो बर' रावारि नङै मानसिफ्रा फरायनो हानाय बेबादि खाबुखौ जों होनो हायो, बेखिनिखौ जों आसा लाखिदों। आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि बे जथुमाव थान्दै मेलाव गोबां थांखिफोर लानाय जादों। बर' बिजोंनि जेंना जेंगोनाफोरखौबो सावरायनाय जादों। आरो जोंहा गोबां माने जेंना जेंगोना जोंनि गेजेराव दङ, समाजारि जेंगोना दङ, जेंना जेंगोना दङ। बिसेसखे जोङो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बर' थुनलाइ आफादा माने अहरह गोदोनिफ्रायनो जों नाजाबोदों, सरखारजों सावरायबोदों। जोङो BTC सरखारजों सावरायदों, आसाम गभर्नमेन्टनि जोंहा बिबानगिरिफोरजों जों सावरायदों, भारत सरकारनि HRD मिनिस्ट्रिजों जों सावरायदों जे बर' रावखौ बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो नाजानांगौ। आरो आं मोनसे एपिल खालामनो लुबैयो, बे बर' रावा दाइनथि फारियाव हाबनाय बे बर' रावा जों जुदि बर'खौ न'खराव रायलायाबा, बे जों जुदि बर' रावै लिराबा बेखौ सोर लिरगोन? गुबुन हारिया लिरगोन नामा? गुबुन हारिया फरायगोन नामा? दिनै गोबां मोजां मोजां बिजाब सेबखांजाबाय, बे बिजाबफोरखौ जोंनि फरायगिरिफ्रा बायनांगौ। आरो बे बिजाबनि जिथु कुवालिटि, बे कुवालिटिखौ मोजाङै रुसि गोनां हिसाबै माने फोसावनांगौ। बेनिखायनो आङो लिरगिरिफोरनि बिबान, जिथु लिरगिरिफोरनि बिबाना बांसिननिफ्राय बांसिनदों। आरो जोङो बिजाब जिथुनाखि सेबखांनायनि जिथु राहा, बे खामानिखौ जोङो आखायाव लानांगौ। आरो इयुन जोलैया जाहाथे बे बर' रावखौ आंगो हिसाबै गावनि बिमानि राव हिसाबै आजावनानै लानो हायो, बेखिनिखौ आं आसा लाखिदों। आरो गासैबो बे हालामाव फैनानै दिनै जों खौसेयै गोजोन खौसेयै बर' फिसा हिसाबै जोङो थांनानै थानो थाखाय जोङो मोनसे जोङो आगान सुरदों। साबायखर।